खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै जोंनि आसामनि एमएलएनि इलेक्शना जासिगोन नोंथांमोना बेखौथ' गासिबो दायो खौरां बिजोंनि गेजेरजोंनो मिथिना मोनखाजोबबाय जानांगौ जोंहा फैगौ एप्रिलनि 9 थारिखआव भट होनाय जागोन दा बेनिफ्राय रिजाल्टखौ जोंहा मेनि 4 थारिखआव होगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे खौरांसो हरनो सानदों नोंथांमोना साननो नाङा जे नैबे बिजेपियानो माने देरहानानै बिथांमोनानो सरकारखौ इजियावनो खालामनो हागोन नोंथांमोना बेबादिबो दायो सानद्रायनो हाया मानो होनोबा दायो कम्पिटिशना थाब जानानै दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै आपडेट हरनो सानदों एबा माखासे बाथ्राखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों जे थांनाय 2020 मायथाइनि जेब्ला जोंनि नैबे आसामाव एमएलएनि इलेक्शन जादोंमोन दा बै समाव बिजेपिया बेसेबां देरहानो हादोंमोन कंग्रेसआ बेसेबां देरहानो हादोंमोन आरो बिनिफ्राय गुबुन गुबुन दोलोफोरा बेसेबां सिटआव बिथांमोना देरहानो हादोंमोन आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो सानदों अब्लानो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन बबे दोलोआ जेनेबा बे बाराव सरकारखौ खालामनो हागौ बादि बेखौ नोंथांमोना गावबागावनो प्रेडिक्शनबो एसे खालामनो हागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो जाहाथे नोंथांमोना नैबे आसामनि एमएलए इलेक्शननि माखासे गोनांथार आपडेटखौ मोनबाय थानो हायो जेनेबा कंग्रेसआबो इलेक्शननि रादाय बिलाइ एबा मेनिफेस्ट'खौ बिथांमोना होथ'वाखै दा बेनिफ्राय बिजेपियाबो इलेक्शननि मेनिफेस्ट'खौ बिथांमोना होथ'वाखै बिपिएफआबो होगोन इउपिएफएलआबो बिथांमोना गावबागावनि इलेक्शननि मेनिफेस्ट'खौ होगोन दा बेफोरनि नोंथांमोना जाहाथे भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय जेनेबा इलेक्शननि मेनिफेस्ट'आव बिथांमोना नोंथांमोननिसिम गोबां रादाय होगोन जेरै बिजेपिया अरुणोदयनि फैसा बारायनायनि बागै होनो हागौ बिनिफ्राय पिएम किसाननि फैसा बारायनायनि बागै होनो हागौ बायदि बायदि बिथांमोना नोंथांमोननिसिम गोदान स्किम लाबोगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायबो होनो हागौ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखारो दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै जोंनि नैबे आसामाव गासै खैथा जोंहा एमएलएनि सिट दङ 126 ता जोंहा एमएलएनि सिट दङ दा बेहाय नैबे 126 ता सिटनि मादाव 64 ता जुदि मोनसे सिंगल पार्टियानो जुदि सिटआव देरहानो हायोबा बिथाङा गाव हारसिंनो सरकारखौ दानो हायो माने नोंथांमोना बेखौल' बुजिना लाबानो जाबाय 122 ता नैबे एमएलएनि सिटनि बिथोराव जुदि 64 ता सिटखौ देरहानो हायोबा सरकारखौ दानो हायो बेखौल' नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय बिजेपिया बेसेबां देरहानो हादोंमोन थांनाय इलेक्शनाव दा नोंथांमोना बेखौ मिथिना लादोनै बिजेपिया 60 मासियाव देरहानो हादोंमोन बिथांमोना बिजेपि दोला गाव हारसिङैनो सरकारखौ बिथांमोना दानो हायाखै 60 ता बिथांमोना देरहाबाय साब्रै बिथांमोना नांबावगौमोन बिजेपिया हारसिङैनो सरकारखौ दानो थाखाय दा बिनिफ्राय कंग्रेस दोला बेसेबां देरहादोंमोन 29 ता सिटआव कंग्रेसआ देरहादोंमोन नाथायबा भट शेयारा हले जोबोद माने डिफारेन्सआ खमथार नोंथांमोना नायबानो जाबायनो नोंथांमोना सानदों खोमा जेनेबा बिजेपिया 60 ता देरहादों नालाय बिथांमोनाथ' जोबोद बारा डाबल बारा देरहादों कंग्रेसनि नोंथांमोना बेबादि साननो नाङा भटिं पार्सेन्टेजआ नायोबा जोबोद खम नै बिजेपिनि भटिं पार्सेन्टेजआ बेसेबांमोन 33.2% जोंहा 2021 नि इलेक्शननि समाव नैबे बिजेपिया भटिं पार्सेन्टेज मोननाया दा बिनिफ्राय कंग्रेसआ बेसेबां मोनदोंमोन नै नोंथांमोना नायनै 29.67% बिथांमोनाबो भटिं पार्सेन्टेज मोननो हादों दा अब्ला नोंथांमोना रेशियोखौ नायबानो जाबाय नोंथांमोननि नैबे भटिं पार्सेन्टेजआ जोबोद खमथार नैबे बिजेपि आरो कंग्रेसनि बिथोराव दा बेनिखायनो जुदि मोजां प्लेनिं खालामनानै इलेक्शनखौ गेलेयोबा कंग्रेसआबो बिथांमोना बे बाराव बुरजा सिट मोननोबो हागौ दा बेनिखायनो रावबो मोजाङै बुंनाया बबे सिटआव बिजेपिया देरहागोन कंग्रेसआ देरहागोन दायो बेखौ बुंथ'नो हाया मानसिफोरनि सेन्टिमेन्टनि सायाव सोनारबाय बियो बेसेबां बिथांमोना सिटआव देरहानो हायो दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरजोबनोसै थांनाय 2020 मायथाइनि आसामनि लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि इलेक्शनाव एबा एमएलएनि इलेक्शनाव बबे दोला बेसेबां सिटआव देरहानो हादों आं बेखौ खोन्थाहरनो सानदों एनडिएआव गासै 75 ता सिट सिगाङाव दंमोन दा एसे सोलायबाय बिजेपिया 60 ता मासियाव देरहानो हादोंमोन एजिपिया 9 ता सिटआव देरहानो हादोंमोन इउपिपिएलआ 6 ता मासियाव बिथांमोना देरहानो हादों दा बिनिफ्राय इउपिए एबा महाजुथ होननानै बेखौ बुंनाय जायो कंग्रेस लेड बे मोनसे एलायन्स दा नायदो नै कंग्रेसआ 29 ता सिटआव देरहानो हादोंमोन दा बिनिफ्राय एआइइउडिएफ थालासाबि होननानै बेखौ बुंदों थालासाबि मोनदों बिथांमोननि सिम्बला दा बिथांमोना 16 था देरहानो हाबावदोंसो दा बिनिफ्राय बिपिएफआ साब्रैल' बिथांमोना देरहानो हादों सिपिआइएमआ बिथांमोना सासे देरहानो हादों बिनिफ्राय इन्डिपेन्डेन्टआ सासे देरहानो हादों दा बे इन्डिपेन्डेन्ट देरहानाय बिथाङा बिजेपियाव हाबफैदों बायदिखौ आं सिगाङाव खबर मोननाय जादोंमोन दा बेनिखायनो बिजेपियाव दायो बेसेबां सिट दं होननानै बुंनो थाङोबा आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनोसै दायो
एनडिएआव आरो एलायन्सआव नायदोनै एलायन्सआव दायो 75 ता दङ दा बिनिफ्राय माबायाव बेसेबां दङ 50 ता दङ कंग्रेसआव दा बिनि उनाव सोलायनानै खमायबोजोबबाय सिदानै 87 थांबाय बिजेपि ना 87 थांबाय एलायन्स गासिबो सोरबा थांला पार्टी सोलायनानै 87 थाहैबाय दा बिनिफ्राय कंग्रेसआव दायो 22 ताल दङ मानोबा एलायन्सआ सोरबा नागारलायनाय बेबायदि जाबाय बिनि थाखाय दायो बेबायदि दंथ'यो आरो कंग्रेसनिफ्राय माने सिगाङाव बेसेबांमोन 26 देरहादोंमोन बिथांमोना 29 देरहादोंमोन बिनि उनाव 22 ल' बिथांमोनाव दायो थाहैबाय दा बिनिफ्राय एलायन्स बेबायदि दाजाबबाथ' बुरजा जायो 50 ता जायो नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बिनिखायनो गासिबो एलायन्स माबाखौ एलायन्स दोलोफ्रा बेसेबां भट मोनदों दा बिथांमोननि पार्सेन्टेजखौ गासिबो दाजाबोबा जेनेबा बिजेपि इउपिपिएल एजिपि दा बिथांमोननि गासिबो भटिं पार्सेन्टेजखौ दाजाबबा 2021 आव बिथांमोना बेसेबां भटिं पार्सेन्टेज मोनदोंमोन 44.52% बिथांमोना भटिं पार्सेन्टेज मोननो हादोंमोन एबा बिथांमोना भट मोननो हादोंमोन ओरैहाय कंग्रेस लेड एलायन्स बिथांमोना महाजुट एबा इउपिए बिथांमोना बेसेबां पार्सेन्टेज भट मोननो हादोंमोन 43.68% बिथांमोना भटिं पार्सेन्टेज मोननो हादोंमोन अब्ला नोंथांमोना डिफरेन्सखौ नायबानो जाबाय भटिं पार्सेन्टेजनि डिफरेन्सआ जोबोद हेरफेर आरो जायफोर दोलोआनो माने मोजाङै प्रिपारेसन खालामनानै मोजाङै माने बिथांमोना मा होनो बेखौ प्लेनिं खालामनानै इलेक्सन गेलेयो बिथांमोनानो सिटखौ देरहानो हागोन बादि बेबायदियाव जोंहा दायो दङ आरो बेनिखायनो जायफोर दोलानो मोजां प्लेनिं खालामनानै इलेक्सनखौ गेलेगोन बिथांमोनानो माने सिटखौ मोननो हाहैनाय बादि बेबायदि जागोन बे भटिं पार्सेन्टेजखौ नायोबा बे जाहैबाय 2021 नि आसामनि एमएलए इलेक्सननि जोंहा बे एलायन्सनि भटिं पार्सेन्टेजआ दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ टटेल भटफोरखौबो नोंथांमोना दाजाबना नायोबा नुनो हागोन डिफरेन्सआ जोबोद खम दा बिनिखायनो नैबे 2026 मायथाइनि आसामनि एमएलएनि इलेक्सना जोबोद टाफ इलेक्सन जागोन बादिखौ आं मोनदों ओरैनो नोंथांमोना जेनेबा ससियेल मिडियायाव गोबां दोलोफ्रानो जेनेबा गावबागावनि माबाखौ होदों मा होनो जेरै नैबे बिजेपि दोलोनिखौनो होननानै बुं अरुणादय स्किमनि बिनिफ्राय निजुत बाबु आसनि निजुत मयना आसनि बायदि स्किमनि बिथांमोना गोबां एड होदों टिभिफ्रावबो नोंथांमोना नैबे क्रिकेट वर्ल्ड काप जानायावबो बिथांमोना एडभार्टाइज होदों इउटुबावथ' नोंथांमोना इउटुब खुलिबानो नैबे बिजेपि दोलोआ नोंथांमोननिसिम मा स्किम लाबोदों बिनि नोंथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ नुखागोन साख्रिनि बायदिसिना नोंथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ नुदों जानांगौ ओरैबायदि माने गोसो होखादों आरोना इलेक्सनाव दा बेफोरखौ नोंथांमोना नोजोर होयोबा मिथिनो हागोन माबायदि एसेबां सिगांनिफ्रायनो बिथांमोना प्लेनिं खालामदों इलेक्सननि थाखाय अब्लाबो होननाय मोनसे जोंहा बाथ्रा थायो दा बेहाय पाब्लिकआ सोरनो भट होयो बेसो दा बिनिखायनो बिजेपिआ जेनेबा बिथांमोना सिगाङाव बेसेबां देरहानो हादोंमोन 60 बिथांमोना सिटआव देरहानो हादोंमोन 126 ता सिटआव दा बिनिफ्राय कंग्रेसआ 29 ता अब्लाबो भटिं पार्सेन्टेजआ जोबोद खमथारमोन दा बिनिखायनो बे बाराव इलेक्सना हले जोबोद थाफ इलेक्सन जागोन होननानै बेखौ बुंनो नांगोन पाब्लिकफ्रा सोरनो भट होगोन दा माने जायनो माने मोजां स्ट्रेटेजि लानानै मोजां प्लेनिं खालामनानै इलेक्सन गेलेगोन बिथांमोनानो माने इलेक्सनाव बांसिन सिटखौ देरहानो हागोन बेबायदि जाहैगोन हेरफेरा जोबोद खम दा बेनिखायनो नोंथांमोना मा सानदों भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय बबे दोला खैथा सिटआव देरहागोन बेखौ नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना गोसोआव दंखायो जानांगौ इउपिपिएलआ 6 ता एमएलएनि सिटआव देरहानो हादोंमोन 2002 मायथाइनि एमएलएनि इलेक्सनाव दा बिनिफ्राय बिपिएफआ बिथांमोना 7 देरहानो हादोंमन बाकिखिनिया बिजेपिआ लांजोबबाय जोंनि नैबे बिटिसिआव दा बिनिफ्राय एबाराव नैबे 2026 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव जोंनि नैबे बिटिसिआव इउपिपिएल बिपिएफ बबे मोननै दोलोआ आरो बिजेपिफोर जोंहा 7 बेबायदि गेलेगोन होननानै खोनानो मोननाय जादों जोंनि नैबे बिटिसिआव बिपिएफजों एलायन्स जानानै दा बेनिखायनो जिखियानो जाया मानो जेनेबा बिजेपिखौ गारनानै जोंनि नैबे बिटिसिआव बबे मोनसे दोलोआ जोंनि रिजनेल पार्टी जेरै इउपिपिएल बिपिएफ बबे मोनसे दोलोआ बयनिख्रुइ बांसिन एमएलए सिटखौ देरहानानै बिथांमोना दिसपुराव हरनो हागोन बादि नोंथांमोना बेखौ गासिबो भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बेखौथ' गोसोआव दंखायो जानांगौ जोंनि नैबे बिटिसि इलेक्सन दाख्लै बावैसो इलेक्सन जोंहा जानानै थांखांबाय दा बेवहायबो जोंहा माबाया पार्सेन्टेजआ जोबोद खम रेशिय'आ जोबोद खममोन नोंथांमोना बेखौ मिथिखादों इउपिपिएल दोला बेसेबां भट टटेल बेसेबां भट मोननाय बिपिएफआ टटेल बेसेबां भट मोननाय दा बेखौ नोंथांमोना पार्सेन्टेजआव नायोबा डिफरेन्सआ जोबोद खम दा बेनिखायनो नैबे रिफ्लेक्टबो जानो हागौ खोमा एमएलएनि इलेक्सनाव जायफोर बिथांमोनानो बेनिखायनो मोजां स्ट्रेटेजि खालामनानै मोजां प्लेनिं खालामनानै इलेक्सन गेलेगोन बिथांमोनानो सिटखौ देरहानो हागोन
भटिं पार्सेन्टेज बेजों जेबो खोथायानो गैया जुदि मोजां प्लेनिं खालामोबा सिटखौ देरहानो हायो सोरबा भटिं पार्सेन्टेजखौ बारा मोनबालाय मालाय मा जानो जुदि सिटखौ देरहानो हायाबा जेबो लाब गैया दा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअ लाबबावगोन जेनेबा बबेयाव जोंनि नैबे बिटिसिनियाव आरो बिटिसियाव जोंहा 15टा एमएलए सिट दं नालाय दायो दा बेनिखायनो बबे समस्थियाव सोर जेब्ला बिथांमोना माने लिस्टखौ होगोन केन्डिडेटफोरनि नामफोरखौ बिथांमोना जेब्ला डिक्लेयार खालामगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम कम्पिटिसनखौबो खोन्थाहरगोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय नैबे आसामनि एमएलए इलेक्सनाव हले जोबोद टाफ इलेक्सन देग्लायनि इलेक्सन होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ गासैबो शेयार खालामदो गावबागावनि रायखौबो नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय सोरनि सरकारा नोंथांमोना फैगोनखौ सानहरदों बेखौ दा बेखिनियानोमोन गोजोन्थों